दिनैनि बे प्रेस मिटनि गेजेरजों जोङो फोरमायनो सानदों जि जोङो थांनाय समफोराव जि मोनबा डिस्ट्रिक्टजों लानानै जोङो मोनसे सावरायमेल खालामदोंमोन आरो बिनि गेजेरजों जोङो जि थांखांनाय बाथ्राफोरखौ लानानै जोङो सावरायनाय जादोंमोन। बे सावरायनायनि गेजेरजों जोङो जि सेन्ट्रेलनि बनजिब हुनजिल आरो नबज्योतिमोनखौहाय जोङो लिंहरदोंमोन रायलायनो होननानै। बिनि गेजेराव बिसोर सफैयाखै आरो बेजों लोगोसे बिसोरो मैया जि जोंनि चिरां डिस्ट्रिक्ट चिरां जिल्लायाव हाबफैनानै बिसोरो ओरैबायदि खालामबावदों, जों एक्जिस्टिङाव थाखानाय डिस्ट्रिक्टनि जि सोद्रोमाफोरखौ मिथिहोआलाबानो बिसोरो मोनसे गोदानै बडि फर्म खालामदों। बिसोरो बे खालामनायखौ जोङो मानिना लानो हाया आरो जोंजोंहाय बिसोरो जेबो डिसकासनबो खालामाखै, बिसोरो रायलायाखैबो। बिनि गेजेराव जोङो बोरै बिसोरखौहाय जों मानिना लानो हागोन? जोंथ' हाया। बेखायनो जोङो दिनैनि बे मिडियानि गेजेरजों फोरमायनो हरनो सानदों रायजो राजाफोरखौ। जोङो बनसुआव जोङो चिरां डिस्ट्रिक्टआव जि सिगाङाव थानाय बियो जोङो दिनैसिम दंखायो, जोंखौ डिजल्टबो खालामाखै। जोङो जेसेबांनाखि जि थाखानाय बडियाव थानाय मानसिफोरानो सालायलांगासिनो दंखायो, बेखौ बिसोरो नागारनानै गोदानै दाफैफिनदों। बेखायनो जोङो दिनै फोरमायहरबाय जि बिसोरो गुबुन गुबुन जायगाफोराव जोंनि चिरां एलेकायाव हाबनानै माबेबा मोनसे बुस्थुनि थाखाय बिसोरो हाबफैनानै इलिगेलि मावनो सानोब्ला बेखौ रायजो राजाफ्रा मानिनो नाङा। जोङो बेखौ जोंनिफ्राय बिथोन हरनाय जाबाय। आरो जि जोङो दाख्लै 16निफ्राय लानानै सावरायै 4 डिसेम्बर 4 थारिख डिसेम्बरसिम जोङो बिसोरखौ जों नेखादोंमोन सिगाङावनो। बे नेनाय समाव बिसोरो जोंजोंहाय एसेबो मोखां फेसनफैया, अब्ला जों बिसोरखौ बोरै मानिना लानो हानो? बिनि थाखायसो जोङो गोदानै जायखौ जोङो इनचार्ज हिसाबै दोनदोंमोन ब्रिटेन इस्लारि सार आरो बेजों लोगोसे सानसुमा बसुमतारी सार, बिसोरखौ जोङो सेन्ट्रेलाव माने इनचार्ज हिसाबै सोलिथ'नो थाखाय दोनथ'दोंमोन। मानो होनब्ला जोङो बे समावनो बिसोरखौ रायलायनायसै होननानै नेब्लाबो बिसोर फैयाखिसै। बिनि थाखायसो जोङो 4 थारिखआव बिसोरखौहाय फुल फ्लेजेड हिसाबै जोङो थिखांनानै लानाय जादों। अब्लाबो जि आगुनि प्रेसिडेन्टआ जोंनि आफादगिरिया बियो मानिना लानो हाया। बेफोरखौ जोङो गोबां एडभाइजारफोरजों सावरायमेल लानानैसो जोङो बे खामानिखौ मावनाय जादोंमोन। आरो दिनै मानि थाखाय बबे संबिधानाव दङ जोंनि बनसुनि संबिधानाव दङ गोदान जि थाखानाय बनसु डिस्ट्रिक्टआव थाखानाय सोद्रोमाफोरखौ नागारनानै गोदान दानाय, बेथ' मानिथाव जानो हाया। जि मैयानि जानानै थांखानाय बिसोरो जि पलिटिक्सआव इनभल्भ थाखानाय मानसिफोर, बिसोरो रिजिगनेसन होनानै थांखाबाय बनसुखौ। अब्लाबोदि बिसोरो बोरैदि बनसुआव हाबफैफिननो मोनखो, बेथ' गनायजाथाव नङा। बेखायनो जोङो बे प्रेस मिटनि गेजेरजों रायजो राजाफोरखौ फोरमायहरनो सानदोंदि बिसोरो माने जोंनि बनसुआव गनायजाथाव नङा, जोंजोंहाय गनायजाथाव नङा आरो जोंनि चिरां डिस्ट्रिक्ट हिसाबै जों बिसोरखौ गनायनानै लानो हाया। जों जा एक्जिस्टिं थाखानाय दा बेजोंनो जोङो खामानिखौ बर' हारिनि थाखाय जोङो खामानि मावनो ओंखारदों, बर' हारिनि थाखाय जोङो मावलांबाय थागोन। आरो जोङो जि कमिटिखौ मोनबा डिस्ट्रिक्टजों जयै सावरायलायनानै दाना होदों, बे कमिटिजों जोङो मावलांगोन। जि जोङो एक्सपेक्ट खालामखानाय मानसिफोरजों जों थानानै बोरै मावबावनो? बिसोरथ' एडभाइजारफोरजोंबो गैखाला, गावसोर हारसिं माने बिसिनि सानखांनायजोंसो बिसोरो मावगासिनो दङ खामानिखौ। जों दा बिसोरजों थाया। बेखायनो जोङो बेनि मिडियानि गेजेरजों दिनै बेखौनो फोरमायहरनाय थाबाय।